क'क्राझार जाहारबारियाव जानाय जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। रुंसारि जानाय हेमन्त नार्जारी बिथांनि जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मेजिस्ट्रेट इनकुवेरि होबाय होननानै फोरमायदों। थारैनो जाथाया जोबोद दुखुनांथाव जादों। इनकाउन्टार खालामजानाय हेमन्त नार्जारी बिथाङा सानै उन्दै गथ'बो दं होननानै फोरमायदों आरो बिसोर उन्दै गथ' सानैखौ सोर जोथोन लागोन, सोर जाहोगोन लोंहोगोन होननानै गामिनि रायजो राजाफ्रा सरकारनिसिम खौरांनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन। बे समावनो रुंसारि जानाय हेमन्त नार्जारीनि न'खरनो बिटिआर सरकारा अनसुंथाइ होनायजों लोगोसे सानै उन्दै गथ'खौ फरायनायनि खरसा, गाननाय जोमनायनिफ्राय लानानै आरो देरनाय लावनायसिम जोथोन लानो थाखाय हाग्रा बिफाननो हगारना होनाय जाबाय होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायना होबाय। हेमन्त नार्जारी बिथाङा बावैसो बे जि जाथाय बेवहाय बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बिथांनि जि रुंसारि जानाय जाथाय बेवहाय आङो दुखु मोननाय फोरमायदों। दा गुबैयै बेनि सायाव जोङो इनकुवेरि होबाय। अलरेडि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिसिआ सासे मेजिस्ट्रेटनि गेजेरजों इनकुवेरि होनाय जाबाय। दा बे ओनसोलाव आगोलनिफ्रायनो गोबां दंफां बेबायदि स्मागलिं खालामनाय बायदिसिना बे जाथायफ्रा जाबाय थादों। दा बेवहाय बे थांनाय मोनायाव जि जानाय जाथाय, बे जाथाया एक्जेक्टलि मारमोन बेखौ बरननो थाखाय जोङो मेजिस्ट्रेट इनकुवेरि होबाय आरो बेवहाय जाय दायनिगिरि जागोन बेखौ गोख्रोङै साजा होनाय जागोन। बेवहाय खुनु रोखोमनि कमप्रमाइज जानाय नङा। आरो बिनि सायाव आङो रायजो राजाफोरनि खाथियावबो खावलायनो सानो दा बेफोरबायदि जि माखासे दंफां आगोलनिफ्रायनो बोनाय बायदिसिनाफ्रा जाबाय थादों इलिगेलि, बेवहाय बयबो सांग्रां जानांगौ आरो बेखौ कपारेट खालामनांगौ। नाथाय मैयानि जि पार्टिकुलार मोनसे जाथाय, बे जाथायाव सासे सुबुंखौ जिहेतु गावथारनाय जाबाय, दा बेखौ इनकुवेरिखौ डाइरेक्ट जोङो दिनै गोबाव खालामालासिनो थाबैनो होदों आरो बिथांनि न'खरनि थाखाय जि मोनसे जिउ खहा जाबाय, बेनि थाखाय जों सरकारा रायलायनानै बिथांनि न'खरनो जोङो अनसुंथाइ होनायनि बेबस्थाखौ खालामगोन। आरो मिथिनो मोन्दों सानै उन्दै गथ' दङ। दा बे सानै उन्दै गथ'नि फरायनायखौबो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आं लानो थाखाय खावलायदों, जाहाथे बिसोरो गासैबो फरायनाय जि माखासे मदद बेखौ जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टआ खालामनानै होयो। आरो जेला जोंनि इनकुवेरिया जोबगोन, जेब्ला जाय माने दायनिगिरि हिसाबै बेवहाय फैगोन, बेखौ जोङो थाबैनो साजा लागोन। जोङो न'खरनि सुबुंनो राङारि अनसुंथाइ होगोन आरो लोगोसे जिहेतु बेनि न'खराव जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला साख्रि मावनो हानाय बैसोनि सुबुं गैया। दा बेनिखायनो बिसोरनि जि जिउ खांनाय बायदिसिना राहा लामा खालामना होनायजों लोगोसे सानै गथ'नि फरायनायखौ थोंजोङैनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दायित्व लानो थाखाय आं खावलायदों, जाहाथे गथ'फ्रा गावबा गावनि आथिङाव गसंनो हाजासिम बिनि फरायनायनि गासैबो दायित्वखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायो, आं बेखौ खावलायदों। बेवहाय बे गासैबो इनकुवेरिनि रिपर्ट फैनाय लोगो लोगोनो बे बेबस्थाया जागोन। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर्स श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफोरानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,20,000, क्लेरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 062921344555।